हेल' नोंथांमोन, आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। बे भिडिअ'आव आङो इनभाइरनमेन्टेल स्टाडिसनि मोनसे गोनांथार चेप्टारखौ लानानै फैदों। बेनो जाहैबाय माइग्रेटरि बार्डस। बेयो नोंथांमोननि सिलेबासावनो होनाय दङ आरो सानैसो बिथांमोना बेनि सायाव बे भिडिअ'नि सायाव डिमान्ड खालामबाय दंमोन। That's why आङो बे माइग्रेटरि बार्डस बे भिडिअ'खौ नोंथांमोननो एसेबाबो हेल्पफुल जागोन साननानै लाबोनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। बे माइग्रेटरि बार्डस, बे माइग्रेटरि बार्डसनि सोमोन्दै आङो जोंनि बर' मिडियामनि बिजाबफोराव कन्टेन्ट्स, बे कन्टेन्ट्सखौ नागिरना मोननाय जायाखै। इंलिस मिडियाम बिजाबफोराव होनाय दङ, नाथाय एसेबां गुवारै होनाय गैया। अब्लाबो आङो आंनि राहा बायदियै आङो नोंथांमोननो कालेकसन खालामनानै लांदों। स' नोंथांमोननि थाखाय आसा खालामो एसेबाबो हेल्पफुल जागोन। अब्ला अन्नानै नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। जोङो गिबियावनो बुजिनानै लानो जे माइग्रेटरि बार्डसआ माखौ बुंनाय जायो। स' नोंथांमोन, माइग्रेटरि बार्डसआ जाहैबाय जे माखासे ओरैबायदि बार्डसफोर दङ, दाउफोर दङ, जाय दाउफोरानोखि सिजोन बाय सिजोन बिसोरो गुबुन हादरनिफ्राय गुबुन हादराव बिरलाङो। स' सिजोनजों बिसोरो सोमोन्दो गोनां, माने सोमोन्दो थायो। सिजोन लानानै सिजोन बिसोरो बोथोर बाय बोथोर बिसोरो जायगा सोलायो आरोखि। स' बेफोरबायदि गुबुन हादरनिफ्राय गुबुन दाबसे गुबुन हादराव जिथु बिरबोयो, बिरलाङो, बेफोरबायदि दाउफोरखौनो जोङो माइग्रेटरि बार्डस होननानै बुंनाय जायो। स' बेवहाय लिरनाय दङ, जायफोर दाउफोरा बोथोर लानानै बोथोर दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव बिरलाङो, बिसोरखौ माइग्रेटरि बार्डस बुंनाय जायो। स' बेफोरबायदिनो गुबुन मोनसे हादरनिफ्राय गुबुन मोनसे हादरसिम, स' बेफोरबायदि दाउफोरा गोबां बिदि माइल्स माइल्स बिसोरो बिरलांनो हायो। स' बेफोरबायदि गुबुन हादरनिफ्राय गुबुन हादराव बिरलांनाय बा फैनाय बेफोरबायदि दाउफोरखौनो जोङो माइग्रेटरि बार्डस होननानै बुंनाय जायो आरोखि। स' बेफोरबायदि माइग्रेटरि बार्डसफोरा बांसिन विन्टार सिजोनाव बिसोरो गुबुन हादरनिफ्राय गुबुन हादराव थाङो आरोखि। स' जोङो बेफोरबायदि माइग्रेटरि बार्डसखौ जोङो बांसिनै बबे जायगानिफ्राय मोननो थाङो? जोङो आर्कटिक, जिथु आर्कटिक रिजन, बे आर्कटिक रिजन जेरै साइबेरिया, जिथु रासियाव दङ। स' बेफोरबायदि जायगानिफ्राय बांसिन दाउफोरा माइग्रेसन जाबोयो आरोखि। माने गुबुन गुबुन हादराव बे साइबेरिया होननाय जायगानिफ्राय बांसिनै माइग्रेट जायो, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि। स' रासियाव दङ साइबेरिया होननाय। स' बे जोंनि जुदि बुहुमखौ नायोबा बे आर्कटिक रिजनाव गोलैयो आरोखि। स' बे आर्कटिक रिजननिफ्रायनो गोबां बायदि बायदि जाथोनि दाउफोरा गुबुन गुबुन हादराव बिसोरो माइग्रेट जालाङो आरोखि। स' बेखौ गोसोआव लाखि नोंथांमोन। स' बेफोरबायदिनो जोंनि भारतबर्षआवबो गोबां रायजोआव बेफोरबायदि माइग्रेटरि बार्डसफोरा बिरबोयो सिजोन लानानै। जेरै दा गोजां बोथोर फैगासिनो, स' बेफोरबायदि गोजां बोथोर जिथु विन्टार सिजोनाव बिसोरो जोंनि आसामावबो जोङो बिसोरखौ गोबां जोंनि नेसनेल पार्कस बा जिथु वाइल्ड लाइफ सेन्सुरिस, जेरै पबितरा, पानिदिहिं, स' बेफोरबायदि बायदि बायदि वाइल्ड लाइफ बा नेसनेल पार्कसफोरावहाय बिसोरो फैयो आरो सिजोन लानानै सिजोन। स' जोङो बेफोरखौनो मा होनना बुंनाय जायो? माइग्रेटरि बार्डस। माने बिसोरो गुबुन हादरनिफ्राय गुबुन हादरावहाय बिसोरो बिरलाङो। अब्ला जोङो नोंथांमोन, बेवहाय मा मा दाउफोरा बेफोरबायदि माइग्रेटरि बार्डसआव गोलैयो, बेनि आङो बेवहाय स्निथा लिस्ट होनाय जादों। स' आरो गोबां दंबावो, अब्लाबो आङो बेखिनिखौल' लाबोनाय जाबाय नोंथांमोननो। अब्ला सेथियाव दङ बेवहाय साइबेरियान क्रेन। स' बेबो माइग्रेटरि बार्डसआव गोलैयो। स' बे साइबेरियान क्रेनाबो जाथोसे माइग्रेटरि बार्डस। आरो 2 नाम्बाराव होनाय दङ फ्लेमिंग', आरो 3 नाम्बाराव होनाय दङ बेवहाय एसियाटिक स्पेर' हक, आरो 4 नाम्बाराव होदों आमुर फेलकन, आरो 5 नाम्बाराव दङ गिदिर गुफुर पेलिकन दाउनो। स' नामफोरा एसे बेलेग जानांगौ, नोंथांमोना खोनानायाव एसे गुबुन मोन्दों आरोखि, मानोना बिसोरो जोंनि हादरनि नङा नालाय, गुबुन हादरनि गुबुन जायगानिसो बिसोरो माइग्रेटरि बार्डस नालाय, बेनिखायनो नामफोराबो एसे हार्ड जाहैबाय। आरो नैबे 6 नाम्बाराव होनाय दङ डिमयसेलि क्रेन। स' डिमयसेलि क्रेन। आरो नैबे 7 नाम्बाराव होनाय दङ बार हेडेड गुसनो। स' बेफोर दाउफोरा जाहैबाय माइग्रेटरि बार्डस। स' बेफोर दाउफोरा फ्राय बांसिन अलमस्ट बे दाउफोरा बे साइबेरिया जिथु टुन्द्रा रिजन, आर्कटिक रिजननिफ्राय बायदि बायदि बिसोरो गोबां हादरफोराव माइग्रेसन जालाङो आरोखि। सिजोन बाय सिजोन लानानै बिसोरो फैयो आरो थांफिनो। स' बेफोरबायदि जिथु दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे हादराव फैनाय, बिदि बिरनानै थांनाय बेफोरबायदि दाउफोरखौनो जोङो माइग्रेटरि बार्डस। आरो माइग्रेटरि बार्डसनि गेजेराव बेफोर गासिबो बार्डसफोरा माइग्रेटरि बार्डसआव गोलैयो। अब्ला जों बेखौ मोनसे मोनसे एसे बुजिनानै लानि। अब्ला बेवहाय नायोबा नोंथांमोना नुगोन, स' बे मेप्स जाहैबाय। स' बेवहाय नोंथांमोना नुदों रासिया। स' बे रासियानि बे साइबेरिया, स' बे साइबेरिया ओनसोला नैबे जोंनि बुहुमनि आर्कटिक रिजनाव गोलैयो, मानोना नैबे गोजौनि खिनिया जाहैबाय आर्कटिक रिजन। स' बे गोजौनि जिथु आर्कटिक रिजन, बेवहाय रासियाबो गोलैयो आरो रासियानि नैबे साइबेरिया होननाय रिजना बेवहाय आर्कटिक रिजनाव गोलैयो आरोखि। स'। बांसिन मेक्सिमाम दाउफोरानो नैबे साइबेरिया बे आर्कटिक रिजननिफ्राय माइग्रेट जायो। स' बे आर्कटिक रिजननिफ्रायनो गोबां बायदि बायदि जों दासिम मोनबोनाय नामफोरनि दाउफोरा जोंनि इण्डियायाव फैयो आरो जोंनि एसियायाव, that means Asia, जोंनि एसियायाव फैयो, जोंनि इण्डियायाव फैयो आरो बिसोरो खाथि खाथियाव थानाय जेरै नैबे इउरपआव थाङो आरो नैबे आफ्रिकायाव फैयो। स' नैबे साइबेरिया जिथु आर्कटिक रिजननिफ्रायनो बेफोरबायदि गोबां कन्टिनेन्ट्सफोराव बिसोरो माइग्रेट जालाङो आरोखि। नैबे इउरपआव फैयो, आफ्रिकायाव फैयो आरो जोंनि भारतआव फैयो आरोखि। स' बेफोरबायदि गिबियाव जिथु आफ्रिकायाव फैसिगोन आरो आफ्रिकानिफ्राय जोंनि भारतआव थांसिगोन, माने नैबे आरबियान सिनि लैथोसाजों बिसोर बिरलाङो आरोखि। आफ्रिकानिफ्राय नैबे आर्कटिक रिजननिफ्राय आफ्रिकायाव इउरपआव हाबसिगोन आरो बेनिफ्राय फैनानै जोंनि भारतआवबो बिसोरो फैबावो आरोखि। सिजोन बाय सिजोन लानानै बिसोरो फैयो बेफोरबायदि। स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि, बांसिन मेक्सिमाम दाउफोरा नैबे आर्कटिक रिजननि नैबे रासियानि टुन्द्रा रिजननि साइबेरिया ओनसोलनिफ्राय बांसिन माइग्रेट जायो आरोखि, जोंनि इण्डियायाव फैयो। अब्ला जोङो दानिया गिबियाव नैबे साइबेरियान क्रेननि सोमोन्दै एसे मिथिनानै लानि। बेवहाय लिरनाय दङ, साइबेरियान क्रेना जाथोसे अमनिभरास दाउ, बिसोरखौ आर्कटिक टुन्द्रा ओनसोलनि रासिया हादराव मोननाय जायो। स' नैबेनो जाहैबाय नोंथांमोन, बेनो जाहैबाय साइबेरियान क्रेन, बे दाउआनो जाहैबाय साइबेरियान क्रेन। स' बेवहाय नुनायाव जों एसे फिसा नुदों, नाथाय बियो जोबोर गिदिर जायो आरोखि। स' बियो गिदिर जाथोनि दाउ आरो बियो अमनिभरासाव गोलैयोनो, माने बियो बेदरबो जायो होननाय जाहैदों। स' बेदरबो जायो, बायदि बायदि बिसोरो प्लान्ट्सखौबो बिसोरो जायो आरोखि। स' माने अमनिभरास दाउआव बियो गोलैयो। स' बेखौ गोसोआव लाखि नोंथांमोन। आरो बे दाउआ जिथु रासियानि जिथु आर्कटिक रिजनाव थानाय जिथु टुन्द्रा, बे टुन्द्रा ओनसोलनिफ्राय बे साइबेरियान क्रेन दाउआ जोंनि भारतआवहाय बिरबोयो आरो बिसोरनि गाबा गुफुर बरफफोर बायदि। स' जोङो बेवहाय इमेजावनो नुदों जे बिसोरनि कालारा बरफफोर बायदि गुफुर कालारनि जायो आरो बिसोर जोंनि हादर भारतआव विन्टार सिजोनाव बिरबोयो। भारतनि राजस्थान रायजोनि केवलादेव नेसनेल पार्कआव नुना मोननाय जायो। स' जोंनि भारतबर्षआव बेफोर दाउफोरा, बे साइबेरियान क्रेन दाउफोरा विन्टार सिजोन माने गोजां बोथोर समावहाय बिसोरो नैबे आर्कटिक रिजननि जिथु साइबेरिया, बे साइबेरिया ओनसोलनिफ्राय बिरबोयो। नाथाय आथिखालाव आरो जोंनि जिथु भारतबर्षनि राजस्थानाव थानाय नैबे केवलादेव नेसनेल पार्कआव जोङो बे जाथोनि दाउखौ गोबां नुना मोनो आरोखि गोजां बोथोर विन्टार समावहाय। नाथाय आथिखालाव बेफोर दाउफोराबो जोबलांनो एबा गोमालांनो हमदोंसै। स' नैबे साइबेरियान क्रेन, बे साइबेरियान क्रेन जाथोनि दाउफोराबो आथिखालाव लासै लासैनो बिसोरखौ जोङो नुनो मोनबाङि जालांगासिनो, माने खमिलांगासिनो जों। स' बे IUCN, बे IUCN आबो ओंखायनो बे साइबेरियान क्रेन दाउफोरखौहाय क्रिटिकेलि इन्डेन्जार्ड जिथु रेड डाटा लिस्टआवहाय बिसोरखौ क्रिटिकेलि इन्डेन्जार्ड लिस्टआवहाय दोननाय जाबाय। बेखौबो नोंथांमोना गोसोआव लाखि। अब्ला नैबे साइबेरियान क्रेन दाउआबो क्रिटिकेलि इन्डेन्जार्डआव गोलैयो, माने IUCN आ बेखौ रेड लिस्टनि क्रिटिकेलि इन्डेन्जार्ड लिस्टआवहाय खोलैबाय आरोखि, मानोना गोमालांनो हमदोंसै, माने खम जालांबाय, नुनो मोनबांलिया। अब्ला गोसोआव लाखिदो नोंथांमोन, साइबेरियान क्रेनाबो मासे बा बेफोर दाउफोराबो माइग्रेटरि बार्डआव गोलैयो। बिसोर बहानिफ्राय फैयोनो? रासिया बा आर्कटिक रिजननि जिथु रासियानि साइबेरिया, बे साइबेरिया ओनसोलनिफ्राय बिसोरो दाब दाब जायगायाव माने जोंनि भारतबर्षआव गोजां बोथोराव बिरबोयो आरो जोंनि भारतबर्षआव जों बांसिन जिथु राजस्थानाव नैबे केवलादेव नेसनेल पार्कआ दङ, बे नेसनेल पार्कआव जोङो बांसिनै विन्टार सिजोनाव बे दाउफोरखौ नुनानै मोननाय जायो। दानिया जों नेक्स्टआव नायनोसै, बेनो जाहैबाय फ्लेमिंग'। थ' नैबे पिक्साराव नुदों बेफोर दाउफोरानो जाहैबाय फ्लेमिंग' दाउ। फ्लेमिंग' दाउफोरा जाथोसे गिदिर दाउ, बिसोरो जिथु साइज बिसोरो नुनायाव गिदिर जायो। बेफोर दाउफोरखौ इण्डियान साबकन्टिनेन्टफोराव नुना मोननाय जायो। बेफोर दाउफोरा विन्टार सिजोनाव जोंनि भारत हादराव बिरबोयो। भारतनि गुजरात रायजोनि नाल सरोवर बार्ड सेंसुरि आरो किजाडिया बार्ड सेंसुरि, धल बार्ड सेंसुरिआव नुना मोननाय जायो। स' जोंनि भारतबर्षआवबो बे फ्लेमिंग' जाथोनि दाउफोरा विन्टार सिजोनावहाय बिसोरो बिरबोयो। बे साइबेरियान जिथु टुन्द्रा ओनसोलनिफ्रायनो आर्कटिक रिजननिफ्रायनो बे फ्लेमिंग' दाउफोराबो जोंनि भारतबर्षआवहाय बिरबोयो आरो गोजां बोथोराव। स' बेफोर दाउफोरा बांसिन विन्टार सिजोनावहाय फैनाय जायो आरो माने माइग्रेट जाबोयो। स' बेफोर दाउफोरखौ जोङो जोंनि भारतबर्षनि जिथु गुजरातआव थानाय नैबे नाल सर'बर बार्ड सेंसुरि आरो किजाडिया बार्ड सेंसुरि आरो बेवहाय टल बार्ड सेंसुरि, स' बेफोर बार्ड सेंसुरिसफोरावहाय नुना मोननाय जायो, बेखौ गोसोआव लाखि। स' मा मा बेवहाय, अब्ला नोंथांमोना बेवहायबो मिथिना मोनबाय जे नाल सर'बर बार्ड सेंसुरिया बहा दङ? गुजरातआव। आरो नैबे केजाडिया बार्ड सेंसुरियाबो गुजरातआव दङ आरो नैबे टल बार्ड सेंसुरियाबो बहा दङ? गुजरातआव दङ। स' बेफोर बार्ड सेंसुरियावहाय नैबे फ्लेमिंग' दाउखौ जोंनि भारतआव गोजां बोथोर माने विन्टार सिजोनावहाय नुना मोननाय जायो। स' बिसोरबो माइग्रेटरि बार्डआव गोलैयो। दाना जों नेक्स्टआव नायनोसै एसियाटिक स्पेर' हक। नैबे दाउआनो जाहैबाय एसियाटिक स्पेर' हक। एसियाटिक स्पेर' हक दाउफोरा एसे फिसा जाथोनि दाउ। विन्टार सिजोनाव बिसोरो जोंनि भारत आरो म्यानमार हादराव बिरबोयो। स' बांसिन मेक्सिमाम दाउफोरानो बिदि माइग्रेटरि बार्डसफोरा विन्टार सिजोनावहाय माइग्रेट जायो आरोखि। स' बेफोरबायदि विन्टार सिजोनावनो बे एसियाटिक स्पेर' हकआबो जोंनि भारतबर्षआव बिरबोयो आरो म्यानमारसिम बिसोरो बिरलाङो। आरो बेफोर जाथोनि दाउफोरा जोंनि भारतआव दान 7 एबा 7हालागै बिरबोबाय थायो। स' बिसोर जोंनि भारतबर्षआवहाय दान 7 बा 7हालागै बिसोरो थांलाय फैलाय जोंनि भारतबर्षसिम खालामबाय थायो आरो म्यानमारावबो बिसोरो बिरलाङो जाहैदों। स' मा जाथोनि दाउफोरा? नैबे एसियाटिक स्पेर' हक। स' बेनो जाहैबाय एसियाटिक स्पेर' हक। नेक्स्ट दाना बेवहाय होनाय दङ गेदेर गुफुर फेलिकन दाउ। स' नैबे जाहैबाय फेलिकन, ग्रेट व्हाइट फेलिकन दाउ जाहैबाय बार्ड। बिसोर जाथोसे गिदिर दाउ। बे जाथोनि दाउआ इउरपनिफ्राय आफ्रिका आरो एसिया हादरमायाव जोंनि भारतनि सा सानजा ओनसोलफोराव बिरबोयो। नै बेफोर दाउफोरा बहानिफ्राय बिरबोयोनो? बिसोरो बे जाथोनि दाउआ इउरपनिफ्राय बहा थांगोन? आफ्रिका। आरो आफ्रिकानिफ्राय बियो बहा फैयोनो? जोंनि एसियायाव। अब्ला जोंनि एसियानिफ्राय आरो भारतबर्षआवहाय बिसोरो बिरबोयो जाहैदों। स' बेफोरबायदि बेफोर दाउफोरा गोबां माइल्स बिसोरो बिरलांनो हायो आरोखि। स' बेफोरबायदिनो इउरपनिफ्राय आफ्रिका आरो आफ्रिकानिफ्राय एसिया, स' बेफोरबायदि बिसोर दाउफोरा बिरबोयो। बेफोर दाउफोरखौ आसाम, उत्तर प्रदेश आरो राजस्थाननि रायजोफोराव गोजां बोथोराव बाफैनाय नुना मोनो। स' बेफोर जाथोनि दाउफोरखौ जोंनि आसामावबो, जोंनि आसामाव थानाय जिथु नेसनेल पार्क आरो वाइल्ड लाइफ सेंसुरिस, स' जेरै उत्तर प्रदेशआव थानाय नेसनेल पार्क बा वाइल्ड लाइफ सेंसुरिस आरो बिदिनो राजस्थानाव थानाय बायदि बायदि नेसनेल पार्क वाइल्ड लाइफ सेंसुरिसफोराव बे जाथोनि दाउफोरा गोजां बोथोराव बाफैयो। स' बेखौ गोसोआव लाखिदो। दाना नेक्स्टआव जों नायनोसै आमुर फेलकन। स' नैबे दाउनि मुङानो जाहैबाय आमुर फेलकन। आमुर फेलकन दाउफोरखौ साइबेरियायाव मोननाय जायो। स' बिसोरो बांसिन बहा थायोनो? नैबे साइबेरियानाव। स' रासियानि बा जिथु आर्कटिक रिजन, स' आर्कटिक रिजननि जिथु साइबेरिया होननाय ओनसोलाव बेफोर दाउफोरा बांसिनै थायो आरो बेनिफ्रायनो बिसोरो दाब दाब जायगायाव बिरलाङो। बे दाउफोरा साइबेरियानिफ्राय साउथ आफ्रिकासिम बिरलाङो आरो आरब लैथोनि साजों बिरबोनानै जोंनि भारतआव हाबफैयोनो बा बाफैयो। अब्ला बे जिथु साइबेरियानि दाउ, बे साइबेरियानि दाउफोरा नैबे आमुर फेलकना साइबेरियानिफ्राय माथिं बिरलांनो? बिसोरो साउथार्न आफ्रिकासिम। स' नैबे आफ्रिका, बे नैबे साइबेरिया रिजननिफ्राय बिसोरो ओरै बिरबोनानै आफ्रिकायाव बाफैसिगोन। दाना आफ्रिकानिफ्राय बिसोरो जिथु विन्टार सिजोनाव जोंनि भारतबर्षआवहाय बिरबोलायसिगोन। माने बिसोरो अब्ला जुदि नैबे जाहैबाय आर्कटिक रिजन। स' बे आर्कटिक रिजननि साइबेरियानिफ्राय बिसोरो बिरबोसिगोन, बिरबोनानै नैबे आफ्रिकायाव फैसिगोन। दाना आफ्रिकानिफ्राय बिसोरो ओरैजाय मायाव फैसिगोन? जोंनि भारत माने एसियायाव आरो हाबफैफिनसिगोन। अब्ला नैबे जाहैबाय आरब लैथो। स' बे आरब लैथोनि साजों बिसोरो बिरबोनानै जोंनि भारतआव हाबफैयो आरोखि। स' जोंनि भारतआव थानाय बायदि बायदि नेसनेल पार्कस बा वाइल्ड लाइफ सेंसुरिसफोराव बिसोरो बाफैयो। स' विन्टार सिजोनाव बिसोरो माइग्रेट जाफैयो बे आर्कटिक रिजननिफ्राय माने साइबेरियानिफ्राय जोंनि भारतबर्षआव। मा दाउआ? नैबे आमुर फेलकन दाउआ। दानिया जोङो नेक्स्टआव नायनोसै, बेवहाय होनाय दङ डिमयसेलि क्रेन होनाय दङ। स' नैबे जाथोनि दाउआनो जाहैबाय डिमयसेलि क्रेन्स। बेवहाय डिम'इसेलि क्रेन्स दाउफोराबो गुबुन हादरनिफ्राय बिरबोयो। जोंनि भारत हादरावबो बे जाथोनि दाउफोरा गोजां बोथोराव बिरबोयो। बे जाथोनि दाउफोरखौ राजस्थाननि बालाहामाबारि ओनसोलाव नुना मोननाय जायो। स' बे दाउफोराबो माइग्रेटरि बार्डस जाहैबाय आरो बेफोरबो बेफोरबायदिनो गुबुन गुबुन हादरनिफ्राय बिसोरो बिरबोयो आरोखि। स' बे दाउआनो जाहैबाय डिम'इसेलि क्रेन। स' गोजां बोथोराव बे दाउफोराबो जोंनि भारतबर्षआवहाय बिरबोयो आरोखि। आरो बांसिनै जोङो जोंनि भारतबर्षआव मा रायजोआव जोङो बांसिन नुना मोनोनो राजस्थाननि बालाहामाबारि ओनसोलफोराव जोङो बे दाउफोरखौहाय बा राजस्थाननि बायदि बायदि नेसनेल पार्क, वाइल्ड लाइफ सेन्सुरिसफोराव बे दाउफोरखौ जोङो नुना मोननाय जायो। मा दाउफोरखौ? नैबे डिम'इसेलि क्रेन्स। स' बेफोरबो जाहैबाय माइग्रेटरि बार्डस। दाना नेक्स्टआव दङ बार हेडेड गुसनो। स' नैबे खर'आव बिसोरना हेड, माने हेड माने खर' जाहैबाय। नैबे खर'आव बिसोरना मा दङ? बार दङ, माने ओरैजाय सिन दङ। That's why बे दाउफोरखौ बार हेडेड गुस होनना बुंनाय जायो। स' बेफोर दाउआबो गोबां गोजान गोजान जानथाय, जिथु माइल्स माइल्स बिसोरो बिरनो हायो आरोखि। बे दाउफोराबो गोजौसिन बिरनो हानाय जाथोसे दाउ। जोंनि भारत हादराव विन्टार सिजोनाव हिमालय साजों बिरबोनानै आसाम, तामिलनाडु, राजस्थान रायजोनि नेसनेल पार्क आरो वाइल्ड लाइफ सेन्सुरिसफोराव बाफैयो। स' बे जाथोनि दाउफोराबो, नैबे बार हेडेड गुस जाथोनि दाउफोराबो मोनसे हादरनिफ्राय बिसोरो हिमालय हाजो साजों जोंनि भारतबर्षआव बिरबोयोनो। मा समाव? विन्टार सिजोनावहाय। स' हिमालय हाजो साजों बिसोरो बिरबोयोनो। That means बिसोरो साइबेरियानिफ्रायनो फैयो आरोखि। स' हिमालय साजों बिसोरो बिरबोयो जोंनि भारतबर्षआव आरो जोंनि सा सानजा भारतबर्षनि जिथु आसाम, बे आसाम, जोंनि आसामाव बिसोरो बाफैयो बे जाथोनि दाउफोरा। स' जोंनि आसामाव गोबां जेरै वाइल्ड लाइफ सेन्सुरिस दङ बा नेसनेल पार्कफोर दङ, बे नेसनेल पार्क फोरावहाय बिसोरो बाफैयो आरोखि विन्टार सिजोनाव। स' आं सिगाङावनो खोन्थागासिनो नोंथांमोननो जे बांसिन माइग्रेटरि बार्डसफोरा विन्टार सिजोनाव बांसिनै फैयो आरोखि। दाना जोङो नेक्स्टआवहाय मा दङ बेखौ नायनोसै। अब्ला नोंथांमोना बुजिनो हादों जानांगौ, मानोना आं बे माइग्रेटरि बार्डसनि सोमोन्दै एसेबां गुवारै कन्टेन्ट्सखौ मोननाय जायाखै। बेनिखायनो आंनि राहा बायदियैसो आं कालेकसन खालामनानै नोंथांमोननो बिदि ट्रेन्सलेसन खालामनानै होनाय जादों आरोखि। जुदि नोंथांमोना बबेबाफोर कन्टेन्ट्सफोर मोन्दों, बेखौ मोजाङै स्टाडि खालामदो। आं बेवहाय एसेल' गुसेब कन्टेन्ट्सखौल' नोंथांमोननो होनो हानाय जाबाय आरोखि, मानोना जोंनि बर' मिडियामनि बिजाबफोरावबो आं बे माइग्रेटरि बार्डसनि सोमोन्दै एसेबां बिदि गुवारै कन्टेन्ट्सखौनो मोननाय जायाखै। आरो इंलिस मिडियामाव दङ, नाथाय गुसेब गुसेब कन्टेन्ट्स गोजा, बिदि गुवारै फोरमायनाय गैया आरोखि। अब्ला नोंथांमोन, दानिया जोङो जे गोलोम बोथोर, जिथु सामार सिजोन, बे गोलोम बोथोरावहाय जिथु माइग्रेटरि जानाय बार्डसफोरनि बेवहाय मुंखौ नायनोसै आरो। स' बेनि सोमोन्दै आं डिटेलि नोंथांमोननो लाबोनो हानाय जायासै, जास्ट नामखौल' नोंथांमोननो आं मेनसन खालामनानै होनाय जाबाय आरो। स' एसेबाबो नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन। बेवहाय migratory birds during summer season, summer सिजोनाव जिथु माइग्रेटरि जानाय माखासे बार्डसफोरानो जाहैबाय, जेरै जोंनि भारतबर्षआव बा जोंनि आसामाव फैनाय माखासे दाउफोरा जाहैबाय, बेवहाय कम्ब डाक होदों आरो एसियान कयल आरो किंफिसार होदों, ब्लु टेल्ड बी इटारनो, ब्लेक क्राउन्ड नाइट हेरन आरो इउर'सियान गल्डेन एरियल। स' बेफोर जाहैबाय सामार सिजोनाव माइग्रेट जायो, माने सामार सिजोनावहाय जोंनि भारतबर्षनि दाब दाब रायजोफोराव बेफोर दाउफोरा सामार सिजोनाव बिरबोयो आरोखि। स' बेफोरखौबो नोंथांमोना बे नामफोरखौ ओरैनो जास्ट स्लाइटलि गोसोआव लाखिबानो जाबाय आरो। अब्ला I hope नोंथांमोना जिथु सामार सिजोनाव माइग्रेटरि जानाय बार्डसफोरनि मुंखौ एसेबाबो मिन्थिनानै मोनबाय। स' आं बुंखाबाय जे नोंथांमोननि सिगाङाव आं एसेबां गुवारै कन्टेन्ट्स बेनि सोमोन्दै मोननाय जायाखै बा लाबोनो हानाय जायाखै। बिजाबफोर दङबाबो आङो बे बिजाबफोरखौ मोननाय जायाखै। That's why आं बेखिनिखौनो नोंथांमोननो होनानै होनाय जाबाय। स' एसेबाबो हेल्पफुल जागोन। I hope नोंथांमोना जिथु एक्सप्लेनेसन खालामनाय बेखौ मोजां मोनदों जानांगौ। जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामदो। आरो माबाफोर कन्टेन्टनि सायाव, समाथ' बारा गैला, अब्लाबो जुदि नांगौबा कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो। आङो जि एसे हायो नोंथांमोननो होनो नाजागोन आरो। अब्ला I hope नोंथांमोना बुजिनो हादों जानांगौ। जायफोर बिथांमोना आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअनि आपडेट्सफोरखौ मोनबाय थानो हायो। अब्ला नोंथांमोन, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।